Let's football! Buंख्लंखौ मान होना बिसोरनो बिबार बावना बुंख्लंखौ मान होना बिसोरनो बिबार बावना बड'लेण्ड मार्टियार्स चेम्पियनशिप ट्रफी बयबो बाहागो लाना जेरैबो जेथिंबो जोंसारहोनि भगतपारा Nah, bitamuna hagra sapa खालामगासिनो दङ मा एन्जरबो मोनदोंनो जाबोर हाग्रा जाजोबना दङ नै जोंहा खामानि मावनाया नै मावसुलि मावथि मेंनो नै जोंहा बाबा फिसाया आरो बे जोंहा आब' गिदिर नै जंगलबारि ना दङ दखरा आफादनि बिबानगिरि नोंथांमोना जेरावखि थाया मानो फिरफिला दिरुंनाय जायगासिम थांनो थाखाय जेरै खावलायहरबाय मानिजाथाव दिनैनि बे बिरनाय फिरफिला बिरनाय सिङावहा ज' जाफैनाय जोंनि भकतपारा दखरा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि मावथिफारिया आरो बे भकतपारा स्कुल एसोसिएशन नेहाथारिजों लोगोसे बायदिसिना बिफानाव थानाय
नोंथांमोन आरो आरो जोंनि बे दिनैनिफ्राय जागायजेननाय बे स्पर्ट्सनि सामलायनो थाखाय गेलेनायखौ सामलायनो थाखाय दाजानानै जानाय बायदिसिना बिफानाव थानाय आंजों लोगोसे बायदिसिना बिफानाव थानाय मावथिफारिया नोंथांमोन आरो जोंनि बेवहाय बे गेलेनाय सामलायनायखौ जोंनि मुंख्लंखौ मान होना बिसोरनो बिबार बावना मुंख्लंखौ मान होना बिसोरनो बिबार बावना बड'लेण्ड बादिया चेम्पियनशिप ट्रफी बयबो बाहागो लाना जेरैबो जेथिंबो जों सारहोनि भकतपारा मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय दिनै जागायजेननाय हाबाफारि बे लेखायैनो हाबाफारि बायदि मोनसे हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेयो जानानै थांबाय लोगोसे नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ मान होनाय एबा बिबार आरो आलारि बाथि सावनानै बे मान होनाय बे हाबाफारि गिबिसिनथारावनो आङो साबायखर बावगोन लोगोसे बड'फानि मुसुखायावहाय आलारि बाथि सावजेननो थाखाय सार बिथांखौ खावलायहरबाय मदद होफानो थाखाय दख'रानि लेङाइ आफादगिरि सानथला बर' बिथांखौ खावलायहरो बिथांखौबो खावलायबाय लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनिनो बुंथिगिरि रहित बर' सार बिथांखौबो खावलायबाय बिबार बावनाय हाबाफारिखौहाय फारियै सोलिलांबाय थागोन बे समावहाय बिबार बावजेनगिरि उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि सार बिथांखौ गावनि बिबुंथिखौ बेलासि समनि भारतपारा हालामनि नैबे गेवलां फोथाराव बाहागो लाफैनाय साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय भारतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे भारतपारा खेला गेलेमु आफाद जथायै लाखिबोबाय थानाय देग्लाय 8थि बड'लेण्ड मुंख्लं बादायनाय बेखेवनाय हाबाफारि थामथि हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि सोलिबाय थादों गिबियावनो भारतपारा दख'रा दुलाराय आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि गेदेमा नोंथांमोन हाबाफारियाव दानैसो जोंजों लोगोसे बाहागो लानो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि आरो दिनैनि बे जागायनाय जि गेम बा अपेनिं सेरेमनिनि गाहाय आलासि माननीय बिनित ब्रह्म बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिकास बड'सा बावैसो सिगां
नै गेलेग्रा फोथाराव मुंख्लं नखरनि सोद्रोमा बिथांमोन बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्लिम दिनेश ब्रह्म सार बिथाङा मुंख्लं नखरनि सोद्रोमा बिथांमोनखौ मान बावनो नागिरदों। साबायखर थाबाय। मानगोनां नेहाथारि बाबु लखाफुर बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै जोङो खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा रुपेश्वर साहारि मानगोनां सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानानै जोङो खावलायबाय। आरोबाव सासे बर' थुनलाइ आफादनिनो जिउनां सोद्रोमा मानगोनां श्री पानाचन्द्र बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जोङो खावलायबाय। Biasanya fan banget gitu. Nggak bisa langsung lewat, aku terus lain. बे समाव बेखेवनाय हाबाफारिखौ जों मावफुंनो सानबाय। भगतपारा आन्चलिक मिसिं बर' छात्र सन्था लगते भगतपारा स्पर्ट्स एसोसिएशनर बिगत आयोजित 8th बड'लेण्ड गेलेम मास्टार्स मेमोरियल फुटबल चेम्पियनशिप ट्रफी ইয়াৰ আজি प्रथम दिन और ये সময়ত আজি प्रथम 90 बीर बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय 2022 मायथाइनि भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद भगतपारा स्पर्ट्स एसोसिएशन नि बानजायनायाव फैयै फैयै दिनै 90 बोसोराव आगान सुरबाय आरो बे हाबाफारियाव बेखेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथां बड'लेण्ड मुंख्लं फोरनिसिम बिबार बावनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिकास बड'सा बिथां आरो बेवहायनो जिल्ला आफादनिफ्राय बाहागो लानो हानाय फारियै लोगो आफादगिरि धरणी बर' बुंफुगिरि रहित बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन भगतपारा हालामनि जौखौ अबथिराय बावसोमबाय बिथांमोननि बावसोमनायखौ भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भगतपारा स्पर्ट्स एसोसिएशनजों लोगोसे भगतपारायाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिया अरायबो जों सिबिगोन जों अरायबो बिथांमोनखौ जों मान होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बाथ्राखौ फोथायो जाय हारियाव वीर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनो रोङो सिबिनो रोङो बे हारियाव अरायबो वीर जोहोलाव जोनोम जायो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो सिबियो आरो बे बाथ्राखौनो बिथा खालामनानैनो जोङो दख'रा आफादनिफ्राय लानानै जिल्ला आफाद आरो जोंनि मिरु एबसु आफादसिम
गासिबो जोङो जोंनि बिर जोहोलाव जायफोर बिर जोहोलावमोना बर' हारियाव जोङो थोजासे अबदान होलांबाय जाय समाव जोङो गसंनानै दिनै ज' जिरायनानै जोङो बाथ्रा बुंनायनि लोगो मोनलायनाय खाबुखौ मोनदों बेनि आन्दोआव दङ जोंनि बिर जोहोलाव बिथांमोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि PRS मानगोनां मुस्रि सोमदोन ब्रह्म आदा बिथांखौ जोलुरखौ जोलैनि गेजेरजों जे जोबथा जे बेखेवनाय बेखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय बिथाङा जोबोर गोजाननिफ्राय फैदों क'क्राझारनिफ्राय बेनि थाखायनो बिथांखौ जोङो साबायखर बावनाय थाबाय दा नैबे समाव जोङो नेशनेल एन्थेम जोङो पारफर्म खालामगोन ओंखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ गसंनो थाखाय गुरै खावलायदों परम শ্ৰদ্ধাৰ ফুটবল প্ৰেমী ৰাইজ এইখিনিতে আমি ৰাষ্ট্ৰীয় সংগীত পৰিৱেশন কৰিম গতিকে ইয়াত উপস্থিত সকলো belum. Nah, badan pilihnya sini sama. चित्रफी बयबो बाहागो लाना जेरैबो जेथिंबो जों सारहोनि भगतपारा Sahabat Bapak Saru Tangkisi Desino Udaugiri Jilla FCD Logo Kahina Tadi Bekas Badosa Zung Logo Se Mananya Phogotpara Aise Sasandar Tonton Jilla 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 Logo Se Pantai FCD Manggana Kastigiri Bisa Kutubo Alar Bajisa Jilla Jilla Dokter Afandi, Konsesi Kutango, Afandi, Saudara Besari, Saudara Kubo, Alar Bajisa Kutango, Dokter Kasandi, Bisa Kubo, Biguman Kubo, Alar Bajisa Kutango, Lezese, RCD, Kasih Bagi Kutango, Alar Bajisa Kutango, Phogotpara, di sini Malaysia dan फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन बर' थुनलाइ आफादनि मावथिगिरि बिथांमोन आरो शिक्षक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बेयाव नुजाथिनो हानाय गेलेग्रा बिथांमोन समाज सिबियारि बिथांमोन नायगिरि बिथांमोन दा आं बे समावहा गोबां सम बिबुंथि लाखिया
मानोना खोमसिबाय सिरि मोननैल' आं बुंगोन दा आंखौ आलारि बाथि सावनो होनायावहा आं जोबोद गोजोननायखौ आं फोरमायगोन दा आलारि बाथि सावनायावहा आं बिगियानारि जिथु सोमोन्दो दं आं बेखौल' बुंनानैहाय आंनि बिबुंथिखौ फोजोबगोन बे आलारि बाथि सावनायावहा जोङो सावग्रा मुवा बाहायो जनग्रा बाहायो बेयाव जानाय थाव बाहायदों गुबुन गुबुनबो बाहायनो हायो गुबुन गुबुन जायगायावहा बेखौ फोजोबनाय जायोबा अर ओंखारो सोरां ओंखारो आरो सोरांनिफ्राय सक्ति ओंखारो दा बे सक्तिखौ जोङो बाहायनो रोंनांगोन सोरां सक्तिनिफ्राय दुंथाय एबा बिदुं सक्ति ओंखारो बे बिदुं Come on everybody! दुखु दाहा बावगारथ'ना मेंनाय बानाय दोनथ'ना गेलेनि रंजानि